मादै? औ मादै, बियो मा दाउ? नों बेखौ मानो जोबनानै लाबोदों? बेखौ लाभ बार्डस होनो। आं बेखौ फिसिनो लाबोदों। बहा मोननाय मादैया बेखौ? जाम्बि बायनानै लाबोदों आरो गुवाहाटि मालिगावनिफ्राय। थां नोंहा, आं थांनोसै। औ दे। आयै, जों दाउखौ फानजारियाव जोबना दोननाया मोजां ना गाज्रि बाथ्रा? गाज्रि बाथ्रा, बियो जोबोद गाज्रि बाथ्रा। माथो बिसोरो फानजारियावसो आरामै थानो मोनो। जिराय जिराय जाबायल' थानांगौ। बिसोरथ' बिदियाव मोजांसो मोननांगौ। जुदि नोंखौ दा आंनिफ्राय बोखानानै सोरबा लांनानै गंसे रुमाव जोबना दोनहैब्ला नों माबादि मोनगोन? नोंखौ जुदि गेलेनोबो होआ, बेरायनोबो होआ, फरायनोबो होआ, बिदियाव नों माबादि मोनगोन? जानायाव नों जेसेबांखि गोथाव गोथाव मोनजाया मानो, जुदि नोंखौ जोबनानै दोनो अब्ला नों सुखु गोजोन मोननो हानाय नङा। जों मानसियानो जा एबा जिब जुनारानो जा, बयबो उदांस्रि नागिरो। बयबो उदाङै बेरायनानै बिरथिंनानै जानो लुबैयो। बुजिबाय दा? औ आयै, बुजिबाय। अन्थाव बाथाव, बे दाउ मानैसोखौ मानो जोबना दोननांगौ जाखो? नोंसोर जेबो जिंगा दासि, आं नोंसोरखौ बेवहाय बारा गोबाव थानो होलिया। नोंसोर बेनिफ्राय थाबैनो उदाङै बिरलांनो हागोन। हा? नोंलाय बेयाव मा खालामनो फैदों? दाउखौ जोबना दोननो मोना, बियो गाज्रि बाथ्रा। बेसोरखौ बिदि जोबना दोननो मोना, बिसोरबो बिरथिंनो लुबैयो। हा? नों मैया दाखालिनि गथ'आ आंखौ मोजां गाज्रि फोरोंनोसै? मादै, नों बे दाउफोरखौ हेंगारनानै हो। फाग्लि जादों। 1500 होना बायना लाबोदों आं बे दाउखौ। आरो बे दाउखौ हंगारनांगौ? मादै, राङा गिदिर बाथ्रा नङा, बिसोरनि जिउआसो। आच्छा, राङा गिदिर बाथ्रा नङा। थां बिदिब्ला 5000 लानानै फै। जुदि नों 5000 रां लाबोनानै होफैनो हायो, अब्ला बे दाउआ नोंनिसै। ओमफ्राय नों बे दाउखौ फिसियो, जायो, उरायो, बेयो नोंनि खोथासै। 5000? 5000? दे रान दे, मोजां सुदे।
आयं अ आयं फैदों फै फै जिराय फै जुखाम जिरदों औ आयं जिरदों हा बेसेबां थाइसेयावलाय थाइसेयाव थाइबा खरै फानदों आयं ओमफ्राय नोंसालाय न'आव जोबोद रांनि आंखाल जादों नामा आंखालालाय बिदिनोसै आयं जोबनोनो गैया दिनै जाखिनि मोनो बेखौ दिनैनो जाखाजोबनाय बायदि जायो एसेबो रांफोरखौनो दोनथुमनो हायाखै आयं बेनिफ्राय आंखालबानोखि एफा उन्दै गथ'खौ खामानि मावनो थोनहरनांगौ जाबाय उन्दै गथ' आयंआ मा बुंखो आं बुजि मोनदियासै नोंसिनि रानि उदांनि बाथ्राखौ बुंदों आं माथो 10 दिनसोनिफ्राय मैनानि साहा दखान बिनिनि मैगं दखान बेफोरावसो माथो थाबथिं बायनाय नुदों आंलाय मा दखानाव खामानि मावदों माथो आंलाय बेफोरखौ जेबोखौनो मिथिया नोजोर लाखि आयं फिसानि सायाव एसे नोजोर लाखि दे थाथ'दो आयं आंहा गामियाव एसे खामानि दङ दे बहा थांनाय नों गेलेनो आयै गेलेनो थांदोंमोन नों गेलेनो आरो थगायबावबायसो नों नै नों आंखौ थगायबाय बहा थाङो नों मार बाथ्राखौ बुंगोन ना नों सोर थोननाय नोंखौ सोर थोननाय साहा दखानाव मैगं दखानाव खामानि मावहैनो सोर थोननाय नोंखौ सोर थोननाय मोजाङै लेखा फरायनो होनायखौ नों खामानिसो मावहैदों बुंदोंना नोङो बुंदोंना आयै अब्ला बाथ्राया बिदिसो दालाय बेसेथो रां जमा जाखो 2300 नै आंनि आखायाव 2000 रां दं बेखौबो लाफादो आं जेने तेने जुखाम फाननानै जमायनानै दोनदोंमोन बेखौबो लाफादो दा माने आरो 5000 जानो 700 रां नांबावगोन बे 700खौ आङो जेने तेने गाबोनो मायबा मोनसे खालामनानैबाबो नोंनो लाबोनानै होफैगोन नै बेखौ लादो आयै मा नों आरो दिनैबो फैफिनलायबाय औ मादै आं रांखौ लाबोबाय आरो आं बे दाउखौ उरायहोनोसै अब्ला नों बे दाउखौ उरायहोमारसिगोन औ मादै
ओजों फैलाय हा नैबे रांखौ लांफिनदो आंनो नांलिया आं नोंनि खामानिखौ नुनानै जोबोर गोजोननाय मोनबाय नों थारैनो जोबोर मोजां नानि